आंसो दा भाइरेल खायनो लैखोमु फुइनाय रकनो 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 बायब सं जेकब खरकसा मीडिया हाउस नि मालिक टिपरा सारंनि बागै न्यूज नि बिसिं तै खरांति समा बागै गोबांमा बरक रेसपेक्ट बो खायो बनो ते डंगर टीवी चैनल लंखा टिपरा सारंनि बिसिन नायकक जागमानि चैनल ओ चैनल नि ओनार जेकब नि बुखुकतै अबो हाइकक रकेबो एक्सपेक्ट देखलाय बाहाय के आमजक सित्रा कक साइमान खाबो पहर बाय बिसाले बनो तामो खलायका बनो थाइसा पानो कोनो मुंसा पानो साया को बरकले लुकुरक बाय हामिया कमेन्ट खलायजांमा बाय बरकनो आमसक खुक सित्रा खलाय कुतुंगमा बेललायखे चालिया अबो हाइके कक सामारक बेललायखे चाया जदि अबो हाइके मां कक सावै टंका हिनके साल कलकमा रमै कष्ट खलायै जे रेसपेक्ट मानमानि आबो जतनो तलाव खलाय थांबायनाय ते टीपीएफ नि फाउंडार दिनेश देबबर्मा डंगर टीवी नि जेकबनो 20 दिन नि बिसिंगो लुकुरकनो नाकारसानानि बागै साका हायाके लीगल एक्शन नाजागनाय हिनै रेकर्डिं भाइरेल खांखांखे ओ चराय खरम बिसाल बाय पहर तिरप्रा मा माकानो ओ बिसाल बाय पहर नि ता मखां दाम तंग तिरप्रा ओ ताम दाम तंग फुइनाय रंने आंसो ता भाइरेल खायनो लैखोमु फुइनाय रकनो